Hello, hello, Lwgwse. Goजाम बोसोरा नै थांनायसै बारा गोबाव गैला. बेसेबां मिनिट दंबाव? माथो गहरियाबो जोङा. अ 11:50 only 10 minutes. जों गोजाम बोसोरखौ र' र' मोनखासै. गोजाम बोसोरा थांसिगोन 10 minutes ल'सै ओमफ्राय गोदान बोसोरा फैसिगोन आरो गोजाम आरो बोसोरसे बोरायबावनायसै नोंथ' बेसेबां बैसो जाखोथाय बुंजाला बुंथ'ला एजआ जास्ट ए नाम्बार र' आदा थांथ'नाङा हाखु दाखु जानांथ'आ जों दायो दङ साम्फा ना साम्फायाव दङ ओमफ्राय नै लोगोफोर ओरैबायदि आङो चेयारमेनाव दं हाइवेनि चेयारमेन बेखौ सोर बेखौ खोन्थानो थांगासिनो दं दा मेनसन खालामथ'वा जोङो र' खोनासं आदा र' ओरैबायदि आंनि मोनसे माबाया इन्ट्रेस्टिं बाथ्राया जाहैबाय गोजाम बोसोर थांनायजों लोगोसे 11:59 सेकेन्ड बे जानाय लोगो लोगो आङो गोदान बोसोर हाबो नालाय आं बार्थडेबो आंनिखौ आं फालियो लोगोसे बिनि एसे सिगां गोजाम बोसोरखौ आं बिदाय हरो लोगोसे गोदान बोसोरखौबो बरायनाय जायो माने नोंना दिनैहाय बार्थडे आंनि बार्थडे अके चलो लेट्स सेलिब्रेट नै लाखाजोब्बाय केक दंबाव औ लोगोफोर माने मोनसे खोथाया जाहैबाय जाय ब्रादार सिमां लेटेस्ट सं साननैसो आङो रिलिज खालामदों ब्रादार सिमांनि न'आव आङो दंफैयो ओमफ्राय गोदान बोसोरखौबो बेयावनो फालिफैसिगोन हिसाबै दायो बिथांमोना मिथिया आंनि बार्थडे होननानै स' गोदान बोसोरखौबो बेयावनो आङो बिदाय हरसिगोन आरो लोगोसे गोदान बोसोरखौबो बरायनाय जासिगोन लोगोसे आंनि बार्थडे दिनैजोंसो आं खननै बार्थडे फालिनाय जागोन एराउन्ड लाइक 2018 आव आं खेबसे खालामबाय 19सोमोन खोमा एक्जेक्टलि आं गोसोआव गैला ओमफ्राय नै दिनैहाय खेबसे आङो बार्थडे केक हानानै आं माबागोन आङो सेलेब्रेट खालामगोन खुनु दिन आं केक हानाय माने बार्थडे आं नियमखौनो फालिफेरखाया जाबाय खननै खनथामसो जाबाय मालायफोरनि गुबुनफोरनि स' एनिवे लोगोफोर नोंथांमोनाबो इन्जय खालाम आरो गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे नोंथांमोनाबो मोजाङैनो आरो दिनखौ सोलिलां फाल्थु फाल्ला दाखालाम लाइफ इज भेरि प्रेसियास अके आदा सिमांनि न'आव दङ दायो नै ओइ ब्रादार गोदान बोसोर फैनायसै बारा गोबाव गैला नै गहरिया सेलाय बेसेबां टाइम दंबाव 11:52 still 8 minutes दंबाव 7 minutes 8 minutes दंबाव ओरै आदै दं आलु हांगासिनो दं बिदासोलै दहायसो आदै होननो थिनलायबाय नोङो आंखौ नोंसो होनदोंना नोंसो आदै होननो थिनदों आदासो होनदोंमोन आं नोंखौ बे बेलेगसो बेलेगसोमोन आदा दे ओमफ्राय ओरै जोंनि ब्रादार बेयावनिनो बे गामिनिनो मुंफोरखौबो सोंलायोबा गाज्रि मोनगोन नामा आदा चन्दन बसुमतारी गामियाथ' आमलायगुरि ना गामि आमलायगुरि सिडलि साम्फा ब्रिज मोनहांनि सिगाङावनो रिजर्टनि खाथियावनो बाथौ खेराइ रिजर्ट खाथियाव जोङो दायो दङ जों बेयाव थाङाखै माने जोङो बेयावनो इन्जय खालामगासिनो दङ ना आदैसिम थांलायलांबाय आदा सिबांनि न'आव दं आदा मानि केक बियो नोंनि बार्थडे ना हा मा लिरदों हेपि बार्थडे सेलिब्रेसन जिबनावबो आङो माने बार्थडेखौ दिनैसो आं खेबनै फालिगोन माने दिनैसो खेबनै केक हासिगोन गोजाम बोसोरखौबोसो जों बिदिनो बिदाय हरसिगोन दिनै ओमफ्राय नै अस्त्रफोरा नै आरे बेखौ हानांगौ ना बेखौ आदा बेखौ हानांगौ बेजों हानांगौ ना बेजों हानांगौ आं मिथिलालै आदा हानांगौआ बेजोंनो हानांगोन बेजोंनो हानांगोन ओरैहाय आरो जुदि बार्थडेनि दामना रेडिमेडखौ नांलाया दामनाय नांलाया हेपि निउ इयार आंथार मा जायोथाय बेवहायना बिबोनां ओरैहाय टाइम दंबाव स्टिल देरि सेसन नांगौ नांगौ केन्डेल दङ फिसा फिसा केन्डेल लाबोदो नांगौ टाइम दंबावथ' दाबो 5 मिनिटसो दंबावथ' नांजोबगौ ओमफ्राय नै आङो लोगोफोर मोनसे बाथ्रा साननैसो सिगां जोङो मोनसे भिडिअ रिलिज जोङो मोनसे अडिअ रिलिज खालामबाय
बे लिरिक्सखौ खालामदों एबा टिउन मोननैखौबो लिरिक्स एन्ड टिउन ब्रादार सिमां आरो मिउजिकखौ खालामदों सोरांसा मिलौदो स्टुडिअ फ्रम दा रौमारि चिरां दिनैसिमाव दोंबैसे मेथाइ बानायखो गिबियावनो बेखौसो सोंग्रोबाय आङो लोगोफोर खोनासं दै गाना औ आदा फार्स्टआव बानायदों आङो दावहारु नोंसार एक्टरा बे जोनोमाव नोंखौ मोननाय नंला आंथ' बे जोनोमाव नोंखौ मोननाय नंला जोनोम मोनफिनगोन नोंखौनो लोगो मोनफिनगोन बेनि उनाव बानायदों किरनजित फंबाय खननाय आच्छा फैलै आगै फै साइकेलजों बेरायनो फै गामिया जोंना रिजार्भआव गारि मटर गैया जोंनि गामियाव ओमफ्राय बेनि उनाव बानायदों जोंना आन्नाया ब्रह्म खननाय आच्छा बेखौ किरनजित फंबायाबो खनदों आच्छा आमाय जुमाय गेलेगोन ओंखाम ओंख्रि गेलेगोन जुलिया सानजों जाहैगोन बेसे समायगोन जोंनि जुलियाव बेसे समायगोन बे खोनादोंना बिदिनो बिराद दंबावो माखासेखौ गोसोआव गैला ओमफ्राय नै मैया दाख्लै बे नोंनिया बे आरोखि दैसा बारनायनिलै आगै हरै बारैनि हायलेले रुमबां बांनायनो मोजां बेसेदि समायना आजां गाजां बे आरोखि निउ इयारनि लोगोफोर मेन लिरिक्स एन्ड टिउन खालामग्रा बाद्रा बिथाङानो ओमफ्राय मेथाइखौ जोङो मा होनना बुङो जोङो गासिबो मेथाइआ हिट जागोन जों बेखौ साननो नाङा बेनि सायाव नों मा खोथा बुंगोन आदा बैसो गैयालै बेना एसे पार्ट टाइम हिट होननाय जेबो गैया खोथाया जाहैबाय मा गासिबो गाना बयनिबो थाखाय सुइटेबल नङा दा बबेबा गाना सोरबाया खोनासंनो मोजां मोनाबाबो सोरबा सासेनि थाखाय मोजां जाखायो थ' गाना हिट जाया होननाय खोथाया गैखाया हिट जाखायो सोरबा नङा सोरबा सासेनि थाखाय बे हिट जाखायो गाना निस्सय नंगौ आदा नोंनो खोनासंनो मोजां मोनाखै सोरबाया मोजां मोनखागोन सोरबाया मोजां मोनाखै सोरबाया मोजां मोनखागोन थ' गावबा गाव कमफर्टेबल सोरबाया पेट्रटिक मोजां मोनो सोरबाया रमान्टिक मोजां मोनो सोरबाया बाज्ल'नाय मोजां मोनो सोरबाया सेड सं मोजां मोनो बे टाइप आरोखि बे टाइप खोनाबायना लोगोफोर आरो बेखौ जायानो सिंजों लोहाबो जाय इन्टारेस्टेड जाय बुजियो बिथांमोना मोजां एक्सप्लेनेसनखौ होनो हायो आरो मिथिगोन बेखौ निस्सय स' बारा गोबाव गैला निउ इयार फैनायनि थाखाय सालायाबो बाब्राबजोबसैलै लोगोफोर 11:58 only 2 minutes left जों गोजाम बोसोराव थांफिनलायगोन ना बाजै आयै बाजै ओंखाम जाबाय जाखांबाय ना नों ओंखाम उखैबाय आदा उखैयाखै दे बेखौनो जानानै उदै बुंलाय बे खावसेखौ जाखांबाय नों खावसे जाग्रोबा जायो जेबो नङा आं दिनैजोंसो खननै बार्थडे केक हाफैगोन जिबनावहाय आं दहाय सिगाङाव बुंनाय बादि 2018 नङाबा 19 आं बे समाव खालामदोंमोन खोमा ओमफ्राय खावलायग्रोनाय थाबाय आंनि मोखाङाव जेबो दाफुनलै केकखौ बिराद गुसु नै निहोरा एबा खहाया खुगासिनो दङ आङो माने गोसो गैया गुसुआव रेडिमेड दामनांलायलाथ' मेथाइ दामनांगौरा जों बेयावनो जब गोजाम बोसोरखौ बिदाय हरनानै गोदान बोसोरखौ जों बरायगोन आरो गोसो गोथारै बा मोजाङै जोङो गोदान बोसोरखौ जोङो लोगोसे जोङो आगान सुरलांगोन आरो मोजां प्लेनिंजों लोगोसे जोङो दे आदा केकआव खांबैसिगोनलै नै खांथ'आ थाब बावला नै हेपि बार्थडे सेलिब्रेसन आयै सैथिबो गथ' गोरलै बादि मोनबाय आं लोगोफोर आं 33 इयार्स जानायसै नै हेपि बार्थडे दामा नै बेनोसै 1 मिनिट 33 years बोरायबाय to me happy birthday to me आयै सैथिबो happy birthday to me जाबाय
जाबाय दे बार'था जाबाय बार'था जाबाय to me happy birthday to me salvation happy birthday to me माने मोजां मोनो इदि खोनाला बेखौ जाग्रा सिथो हानांगौ जन नियम ओइ नै सिखाजों हाखानोसै आं नियमफोरखौ बारा बुजियाबा ए बिदिसो मा नोंनि बार्थडेआव निउ बार्थडेआव मा उइश खालामो नों उइश खालामगोरदो लोगोफोर दाथ' आङो 33 इयार्स जानो थांबायानो ओमफ्राय जानानै थांबाय फुराना समफोराव गोदान बोसोरजों लोगोसे जेन' सेलिब्रेशना मोजां गोसोजों जेन' आङो आवगायलांनो हायो आरो इसोराबो ब्लेस खालामो आं फुकुमतनि नियम बायदि थेंक इउ आयो थांगोन जों ओरै खेबसेंखा दा दानाबा बोरै हाखायो आदा सिमान दैदेरलै एसे अननानै आयै दे फिसा थिखोदो नोंनि आखाइजों थिखोदो ओमफ्राय सोरनो दौवो र' आदा सिमां जाग्रोनांगौ ओरै लाबोदो ओरैहाय बाजै औ आदा नङा नोंसोमोन आं जाथ'वा फिसाल' जाबाय जाबावदो ओइ आदा खाखुमा नाङा रा मुगैनाङा आदा बिरस नोंनाव थांजोब्बाय खिन्थु Thank you. Thank you. Happy birthday. Thank you. Happy birthday. Ayo punang ale ada. Ayo dia. Jebur sabaikor Grand success. दे बाजै इखौ दोनदो नों जाजोबदो बाबु मोनो जाजोबदो लोगोफोर नोंथांमोनाबो गोदान गोसोजों फुराना बोसोरनिखौ नुस्रांबाबो ज्राब गाद्रा एसे सोलायदो मोजां ओमफ्राय जि दं बेबादिनो था गोसोफोरखौ एसे साबसिन खालाम आरो आवगायलांबाय था साबसिन मा मेसेज हरगोनलै आदा बार्थडेआवथ' स्पेसियेल जेबो गैया नोंनि एम मा थांनानै थानायाव आं जेखौ नुबाय नोंनाव नों गान खननायाव इन्ट्रेस्टेड नों राइडिंआव इन्ट्रेस्टेड नोङो लाइफआव बिराद मोजां माने थांनानै थानायनि थाखाय समाजाव बयजोंबो बाख्नाय जानायखौ नोङो माने मा मावोबा नों समाजाव गनायजागोन बेखौ ससियेल एक्टिभिटिसखौ बिराद मोजां मोनो आं बेखौनो नोंनि सायाव आसा खालामो बे गोदान बोसोरजों बे बोसोर गोदान नोंनि बार्थडेनि थ्रुयैहाय जे इसोरनि अननायाव बा इसोरनियाव आंबो आर'ज खालामगोन नोंनि साननाय हनाया बे बोसोराव जेखौ सानदों बे जाहाथे जाफुङो बेखौ थेंक इउ स' माच साबायखर थाबाय थेंक इउ आदा थेंक इउ आदायाबो फंनैसो बिबुंथि लाखिदो आंनि थाखाय बेखौनो मोनसे मोजां रोखोम जेनेबा फंबायनिसिम गोदान बोसोरखौहाय बरायनानै गोजाम बोसोरखौ जेनेबा दोनलांनानै आरोखि जेनेबा दा नोंनि थाखाय नोंनि जिउआवहाय जाथनाखि मोजां रोखोम गोदान बोसोरनि थाखाय जाहाथे मोजाङै थांथों आंनि गोसोनि मोनसे थेंक इउ स' माच आदा नोंनिफ्राय लास्ट बिबुंथिलै मा बुंगोन बिबुंथिया बेनोल'सै गोजाम बोसोरजोंहाय लोगोसे गोदान बोसोर बरायनाय जाबाय बिनिफ्राय नोंनि बार्थडेबो जाबाय नोंनि बैसोआ देग्लाय खमायसिनबावबाय फैनाया फैगासिनो दं गाबोननिफ्राय नोंनि गासैबो खामानिया जाफुंथों आदा इसोरनि अननायाव थेंक इउ गुड नाइट